एबसुनि मोनसे हानजाया गोदान दिल्लीयाव भारतनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायदों। एबसुनि गासै मोन 7 दाबिखौ मावफुंनायनि खोथा होयो भारतनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा। बर'नि राव थुनलाइखौ फेहेरनो आरो मुलुगाव बर' फरायसाफोराबो मुलुगसोलोंसालिफोराव बर' आयदाजों फरायनो खाबु मोननाय बादि लोगोसे बर' रावावनो आनजाद लिरनो हानाय बायदि बायदि बिथिंखौनो लानानै दिनै एबसुनि मोनसे हानजाया सानजौफु 2:30 रिंगायाव भारतनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि मावखुलि पार्लियामेन्ट हाउसआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरनि नुजाथिनायाव एबसुआ गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय सोलोंथाइनि माखासे दाबिफोरखौ मोगथां महर होनायनि थांखिजों गोथौ आरो गुवारै नायबिजिरसंनाय आरो सावरायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बे सावरायनायनि आन्दोआव मा दंमोन आरो माखौ दाबि खालामदोंमोन नोंथाङा बड'लेण्ड टाइम्सनि गेजेरजों नायलांबाय थादो। बर' फरायसा थानाय गंफ्रोमबो JNV आरो केन्द्रीय बिद्यालयफोराव बर' MLखौ थाखो 10 सिम फरायनो मोनहोनायनि थिरांथा लाखिनाय। JNV गायसनजायै मैखोम बर' फरायसा थानाय जिल्लाफोराव थाबैनो गोदानै JNV गायसननो आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय फिन गोदानै जिल्लानि बेन्दोंआवनो JNV गायसनफिननो थिरांथा होनाय। CTETनि उननि जानो गोनां आनजादनिफ्राय बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो हानायनि थाखाय होनाय दाबिखौ मावफुंनो थिरांथा होनाय। तेजपुर इउनिभार्सिटि आरो आसाम इउनिभार्सिटियाव बर' बिफान थिसननो थिरांथा होनाय। सैनिक स्कुलनि मुं थिसननाय आनजादाव बर' रावनि सोंथि बिलाइजोंबो आनजाद खुंनो थिरांथा होयो। नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि सोंथि बिलाइखौ 2025 मायथाइनिफ्राय बर' रावजों बर' फरायसाफोरनो सेबखांनानै होनायनि थाखाय एबसुनिफ्राय भारत सरकारनिसिम साबायखर बावनानै बोसोरफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बर' रावनि सोंथि बिलाइ होलांबाय थानो खावलायबावनाय जायो। बिटिआर गोरोबथायाव थानाय मिरुआरि सोलोंथाइ फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनो एबसुनिफ्राय दाबि दैखांनाय आयदाखौ भारत सरकारा मावफुंनो नाजाबाय थादों होननानै मानाव गेदेर मन्थ्रि बिथाङा फोरमायथियो। बे ओंथिगोनां सावरायमेलाव फारियै एबसुनि जानानै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानायजों लोगोसे लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो।